आंनि मुङा अमृत बसुमतारी नोंथाङा नायदों Bodo Tube दिनै नोंथांमोनखौ फिन मोनसे गोदान भिडिअ बरायबाय दिनै आङो नोंथांमोननिसिम मोनसे लास्ट भिडिअ लानानै फैदों जोबथा भिडिअ बियो मानो होननानै बुङोब्ला जोङो समफारानि जोमै बसुमतारी आरो रोमै बसुमतारी बिथांमोननि सायाव गोबांथार भिडिअ खालामबाय दा दिनै जोबथा भिडिअ जासिगोन बायदि जाबाय नोंथांमोन मानो होननानै बुङोब्ला जों बिथांमोनखौ न'सिम दैथायहरदोंमोन नोंथांमोनहा मिथिखागौ दाख्लैहाय बिथांमोननि टिकेट गथायनाय नोंथांमोनहा नुखादों नङा होमबा दा दिनै जों बेंगलरनिफ्राय ट्रेनजों हायथा ब्रह्मजों बिथांमोनखौ दैथायहरदोंमोन 19 तारिखआव SMBT रेलवे स्टेशननिफ्राय दा बिथांमोनहा दिनै मोनानि 12:53 आवहाय निउ बङाइगाव रेलवे स्टेशनसिम सहैबाय बेनिफ्राय न'खरनिफ्राय पिकआप खालामफैदों बिथांमोनखौ रेलवे स्टेशननिफ्राय दा गासैबो न'आव सहैजोब्बाय मोजाङै मोजां जोबोद गोजोननाय मोनदों हायथा फंबाया गोबांथार हेफाजाब होदों बिथांमोनखौ न'सिम लांनायाव हायथा फंबायनिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय मानो होननानै बुङोब्ला हायथा फंबाया जोंनि BBWA नि सासे मेम्बारखा आरो लोगोसे गामिनिफ्राय जे बिथांमोनखौ रेलवे स्टेशनसिम पिकआप खालामफैदों बिनि थाखाय नोंथांमोननिसिमबो रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय दा बिथांमोनहा मोजाङै मोजां न'आव सहैबाय हिसाबै न'निफ्राय भिडिअ बानायना हरदों नोंथांमोनहा बे सुंद' भिडिअखौबो गुदिनिफ्राय जोबजासिम नायलांदो आरो खावलायनाय थाबाय जोबथायावहाय समफारानि बसुमतारी रोमै बसुमतारी आरो जोमै बसुमतारी बिनानावमोननिसिमबो नोंथांमोनहाबो जाहाथे नेक्स्ट टाइम बेफोरबायदि गोरोन्थि हाबा दामावसै एबा गुबुननि लेंहरनायफोरावहाय गुबुननि फाव फान्दायनायाव बेफोरबायदि हाखराव दा गोग्लैसै आरो बिथांमोनहा दा अलरेडि बिफायानो गोमानानै दं तामिलनाडु बानियाम बादि रेलवे स्टेशनाव ओंखारफ्लांनानै दा जेब्लानो खबर मोनगोन अब्लानो जों बिथांखौ रेस्किउ खालामनानै न'सिम दैथायहरनायनि प्लानिंखौ खालामगोन दा दिनै बुंनो थाङोब्ला बेखिनियानो माने जोमै रोमैमोननि भिडिअआ बेनो लास्ट जाबाय नोंथांमोन बेनिफ्राय बिथांमोननि सायावहाय भिडिअखौ नुनाय नङा नुयोब्ला नोंथांमोनहा जुदि बायसान्स जोङो थाबैनो कमल बसुमतारीखौ मोनो अब्ला बिथांनि भिडिअखौ नुनो मोनगोन दा गासै रायजो राजानिसिम खावलायनाय थाबाय नोंथांमोनहाबो अननानै एसे सापर्ट खालाम जाहाथे बिथांखौ जों थाबैनो मोननो हायो आरो न'सिम दैथायहरनो हायो दे बिदिब्ला नोंथांमोन न'सिम सौहैनाय सुंद' भिडिअखौ नायलांदो प्लेटफर्माव सौफैबाय गासिबो दंजोबो नै साब्रै साबा ट्रेनाबो बेनोखानै बे जोंनि दाब्बा आरो ओमफ्राय बिसिना नानिमोननिया बैयाव खाथि खाथि जायगायनो गोजानद्राय जाखाया गाखोनो मोनथ'वाखै माने डरखौनो अपेन खालामथ'वाखै दाबो खयथायाव अपेन खालामना होगोनथाय खाथि खाथि जाबाय बिसिनाबो मादैयाबो नै बावनो थागोन बिसोर बे सिदा बावनो जागोन आरो बिसिना जोंना बैयावसो थायोबा दा जों बेंगालरनिफ्राय फैनाया मोनफैबाय आरो लांनो फैग्राफोर बिसोर सानैबो जोंखौ पिकआप खालामग्राफ्रा लांनो फैबाय बिसोर माने मोनायाव सफैबाय मोजांबो नुवा गारि लाइटजोंसो बानायबाय जोङो माबाखौ भिडिअखौ माने आं गाबोन सानाव एसे मोजां बानायहैफिनसै ओमफ्राय दा लांनो फैग्राया बेनो हनै बिमाया नैबे बिमाया नैबे ओमफ्राय नैबे बेबो बिगुमै नामा बिगुमै जाखायो बेबो ओमफ्राय दा बे जोमै बसुमतारी ओमफ्राय रोमै बसुमतारी ओमफ्राय ओरै समफारानि बसुमतारी जायखिया आं बेखौ हरनोसै प्रुफ हिसाबै माने आं गथायबाय आरो आं बाव थालांसै बिसोर ओरै थांबावगोन नालाय एसे आमथिखायाव लानाय जायासै भिडिअआ एसेनोसै गोजोनथोंसै खुलुमबाय सारमोननिसिम जोंनि बेंगालर बड'लेण्ड रेलवे स्टेशननिफ्राय जा दैथायहरदोंमोन आंजों लोगोआव आं बेखौ दा दिनै न'सिम लाबोबाय ओमफ्राय जाय गारजेन बेखौ आं सिनायथिखौ होगोन आरो ना दा सिनायथिया जाहैबाय नैयो जोंना बे मादै जेनेबा आनै ना मा जायो आं जायखिया कमल बसुमतारी बिनि बिब' जायो आरो असे बे ओमफ्राय बिनि उनाव बेखौलाय मोनथिखाबाय ससियेल मिडियायाव जा हगारगासिनो मोनथिखानायखा नैबे जोंना मादैया समफारानि
ब्रह्म ओमफ्राय ओरै जोमै ब्रह्म ओमफ्राय दा न'आव सफैबाय आरो मोजाङै मोजां दा जोंनि बिबिदावलि एनि हांख्रायनायाव बा ओरै गामिनि हांख्रायनायाव दा जोंना आमाइ दं जोंना गामिनि गावबुरा बेबो दायथ'आव मोजां लादों दा बेंगालरनिफ्रायबो ओरै दैथायहरनायखौ बियो रिसिभ खालामनो मानसि थिनहरदों बे दं माने बियो एसे बिजियाव दङ माने बियो खामानियाव दंथ'यो आरो बेखायनो लाफाथ'नाय जायाखिसै ओमफ्राय दा न'खरनिया ओरै बेबो जायो जोंना समफारानि ब्रह्मनि फंबाय असे ओमफ्राय नैबे जा नुदों इसोर गामिनि खाथि खालानि आरो रायजोफोर ओमफ्राय जा ओरै बैयो फिसाला कमल बसुमतारिनि फिसाला बियो बेनो आरो फिसाला देरसिना बेनो ओमफ्राय दा फिसाला उन्दैसिना दा बेस्थ'आव दं बेबो खामानियाव दं गैयि बयबो मिथिखागौ बेखौ नैबे बिमाय आरो बे बिमाय जाहैबाय समफारानि ब्रह्मनि फंबाय असे बियो ओमफ्राय जायनाखिया दा गोमानानै दं बिनि बिब' असे बियो दा बेखौनो आं भिडिअखौ खालामनो थिननाय हिसाबै आं खालामबाय दा बेखौनो आं बुंनानै गोजोननायखौ लानोसै नामा सानदों आं जायखिया आं न'खौ